जाय समाव इमप्लयिफोरा 60 बोसोरसिम साख्रि मावनानै अफिस लानो गोनां जायो, नाथाय एमएलए मिनिस्टार बिथांमोना बोसोरबा मावनानैनो अफिस लानाय जायो। मोनसे हादोरावनो मानो मोननै मोनथाम पेन्सन स्किम जानो हागौ? बेखायनो जों खावलायगोन गभर्नमेन्टआ थाबैनो जोंनो अफिसखौ होफिननांगौ। गोजोन्थों। जाय समाव इमप्लयिफोरा 60 बोसोरसिम साख्रि मावनानै अफिस लानो गोनां जायो, नाथाय एमएलए मिनिस्टार बिथांमोना बोसोरबा मावनानैनो अफिस लानाय जायो। मोनसे हादोरावनो मानो मोननै मोनथाम पेन्सन स्किम जानो हागौ? बेखायनो जों खावलायगोन गभर्नमेन्टआ थाबैनो जोंनो अफिसखौ होफिननांगौ। गोजोन्थों। जाय समाव इमप्लयिफोरा 60 बोसोरसिम साख्रि मावनानै अफिस लानो गोनां जायो, नाथाय एमएलए मिनिस्टार बिथांमोना बोसोरबा मावनानैनो अफिस लानाय जायो। मोनसे हादोरावनो मानो मोननै मोनथाम पेन्सन स्किम जानो हागौ? बेखायनो जों खावलायगोन गभर्नमेन्टआ थाबैनो जोंनो अफिसखौ होफिननांगौ। गोजोन्थों।